उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो जिल्लानि मादाव 60 फरायसाखौ सायख'नानै जोङो बान्था होदों बरायदों। दा बेयाव जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों दिनै जे जोङो जिल्लानि प्राय सिङाव बर' मिडियामनिफ्राय 2746 फरायसाया एपियार खालामदोंमोन HSLCनि थाखाय। दा बेयावनो 210 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोनदों। दा बै 210 फरायसानिफ्राय जोङो सायख'नानै टपनिफ्राय जोङो 60खौ जोङो बरायनाय बेखौ थांनाय गोलाव समनिफ्राय खालामबोदों। आरो बिनिनो 60 फरायसाखौ जों बरायनाय हाबाफारि हिसाबै बेयावनो जों सायख'दों जे जों जिल्लानि मादाव बे फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ गासैखौबो जिहेतुके जों जिल्ला हिसाबै बरायालासिनो 60खौ बरायनाय जाहोना जाबाय मोनसे कम्पिटिटिभ मोनसे मुदा जाहाथे फरायसाफोरनियाव फैयो। जिल्लानि मादाव आङो टप 10 जायगाखौ आवग्रिनो जाहाथे हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो फरायसाफोरखौ सानहोनो थाखाय जों जिल्लानि टप 10 हिसाबै जोङो खालामनानै लादों। आरो बेखौनो जोङो थांनाय गोलाव समनिफ्राय टप 10खौ 5 बोसोरनिफ्राय होबोदों। बिनि सिगाङाव जोङो गासै फरायसाफोरखौनो फार्स्ट डिभिजन थांनायखौ बरायनाय जायोमोन। आरो बेजोंनि गेजेरजों जोङो आं बेखौनो फोरमायनो नागिरदों मानो होनब्ला गोजोननाय मोनदों देग्लाय जिखिनि फरायसाफोरनि फार्स्ट डिभिजन खालामनायनि हारा खम जादोंब्लाबो बिनि गुना एसे बांदों। मानो होनब्ला पार्सेन्टेजआ गोजौ जानानै फैदों। देग्लाय 93.66 अर्थात 93.66% फार्स्ट टप पजिशनाव फैदों। बिनिनो जोङो बै 93.66आ कमल कुमार बान्थायाव जोङो सारा आसामाव होनाय कमल कुमार बान्थायाव जोङो थार्ड पजिशनाव बिथाङा जायगा आवग्रिनो हादों। आरो जिल्लानिफ्राय 2 बिथांमोना बाहागो लाहैनो मोन्दों। बिनि थाखाय जोङो जोबोद बिथांमोनखौ साबायखर जासिदों। बिथांमोननि फरायसालिनि फोरोंगिरि बिमा बिफा आरो जोंनि आन्सलिक कमिटि एबसुनि बिबानगिरिफ्रा जिहेतु गोसो मोदोम मावनानै जों फरायसाफोरखौ बे रोखोमनि गुन गोनां फरायसा खालामनो हानाय दिनै परिबेकखौ जाहाथे सोरजिना होनायनि थाखाय। आरो लोगोसेनो जोङो दिनै बे हाबाफारिनि लोगोसेनो मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव गोसोखां बान्था होनाय बे हाबाफारिखौबो जों लाफादों। बेखौ देग्लाय जोङो थुनलाइगिरि तिरेन बर' सार बिथांनो जोङो बे बान्थाखौ होनाय जाबाय। आरो बिथाङा सासे गागि थुनलाइगिरि बर'नि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि समेश्वरी बान्था मोनगिरि आरो बिथाङा भारत सरकारनिफ्राय साहित्य पेन्सनार मोनगिरि। दा बे रोखोमनि जाफुंसार सासे थुनलाइगिरि बिथांखौ जोङो सायख'नानै देग्लाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्ट ज' लोगो नांनानै जोङो बिथां तिरेन बर'नो बे मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थाखौ जों होनाय जाबाय। आरो दिनै बे टप 10 फरायसाखौ बरायनाय हाबाफारियावनो बेखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि जोंहा सासे उदालगुरि जिल्लायाव गुबुन हारिनिफ्राय अजित कुंडलना होननाय फरायसाया 78.33% लानानै जिल्लानि बर' बाजार गोजौ फरायसालियाव फरायनानै बिथाङा फार्स्ट डिभिजन खालामदों। आरो बिथाङा बर' एमआइएलआव लेटार मार्क लानानै बिथाङा पास खालामनायखौ जों आरोबाव एखुथायै बिथांखौ बे बरायनाय हाबाफारियाव लिंबोनानै बिथांनोबो मान बावनाय हाबाफारिखौ जों खालामनाय जादों। जिथुनिखि माने कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउना सोलिनानै बा गोबां माने फरायसालियाव क्लासफोरा जायासै। बे हिसाबै जिथुनिखि माने फैबाय थानाय जिथुनि मेट्रिक होगिरि फरायसाफोरनि थाखाय जिल्ला एबसु हिसाबै मा हाबाफारि मावदों नोंथांमोना? जोङो नैबे बुहुमनाङै लकडाउन जानायाव भारतआबो लकडाउन आसामाबो लकडाउन आरो जोंनि ओनसोलाबो लकडाउन जानाय हिसाबै बर' बिजोंनि फरायसाफ्राबो लकडाउननि मुङाव दिनै स्कुला क्लासा बन्द' जानानै दोङो। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनो जोंनि सोलोंथाइ नेहाथारनिफ्राय लाइजाम हरनानै बिथांमोनखौ फरायनाय फारसे थुलुंगाखांनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हरनाय जि लाइजाम बेखौबो जोङो गामि गामि बा फरायसानो हरनो थाखाय रेडि जानानै दङ। आरो बिनि उनाव जोङो दाखालि बावैसो
मेट्रिक परिक्षा रिजाल्ट होनायनि सिगां जायफ्रा क्लास 10आव फरायदों क्लास 9आव फरायदों बिथांमोनखौ मोजाङै आरोबाव फरायबावनो थाखाय जोङो आनसलिक कमिटिफोरखौ बिथोन हरनाय जादोंमोन जे कभिड-19नि जिखिनि सिनसियार बा एवारनेस होनाय बेजों लोगोसेनो बर' बिजोंजों फरायनाय बर' हारिनि फरायसाफोरखौ आरोबाव बे लकडाउननि समाव ओरैनो थायालासिनो मोजां रोखोमै स्टाडि खालामबाय थानांगौ बेखौ जोङो बै माइकिं बेबस्था खालामनाय जादोंमोन आरो फिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइजाम हरनाय बेखौ जोङो हरनो थाखाय रेडि जादों आरो आनसलिकनि सोलोंथाइ नेहाथारिफ्रा खावलायनो थाखाय जोङो जिल्ला आफादनिफ्राय न'आव थांनानै लोगो हमहैनाय बेखौ खालामनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों आरो खायफा आनसलिकफ्रा बेफोर खालामबाय जों जिल्लानिफ्राय बे रोखोमनि बिथोन हरनाय जादों। उदालगुरि जिल्लानि मादाव मोनसे माखासेयाव थानाय फरायसायानो जाबाय मोनसे दैखुं बर', बिफा कलेज बर', बिमा अखा बर', गामिदार बाथौआ बिथांनि फरायसालिया जाबाय इउएन एकाडेमि बर'। बिथांनि नखरा जाबाय बिमाखासि आरो बिथाङा गासै नाम्बार मोननो हादोंमोन 506 आरो बिथांनि जौखोन्दोआ जाबाय 86। दा बे समावहाय दैखुं फंबाय आरो लोगोसे बिथांनि बिफा